Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल नायनानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननिसिम मोननैसो आपडेट लाना फैदों। बे आपडेटफोरानो जाहैबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो मैयानि दिनाव गोबांथार बार अखा एबा अन्थाइ गोग्लैदों होननानै। ओमफ्राय बिनिनो नैबे बार एबा अन्थाइ गोग्लैनाया गोबां जायगायाव आलदा आलदा रोखोमै गोहोम गोग्लैदों। ओमफ्राय नोंथांमोना बैफोर भिडिअफोरखौ सोरबा सोरबा नुखाबायबो जानांगौ, ओमफ्राय सोरबा सोरबा नुवाखैबो जानांगौ। खिन्थु ओमफ्राय जोंनि एरियायाव इसिबां मानि बाराबो इसिबां मानि फैयाखै, ओमफ्राय अन्थाइआबो इसिबां मानि फैयाखै। ओमफ्राय जोंनि गामिसेजों लोगोसे जोंनि गामि एरियायाव बिदि फैयाखैबाबो गामि दथाम दब्रै बारनानै गोबांथार अन्थाइ फैदों। ओमफ्राय बारा खम आरो, ओमफ्राय जोंनि एरियायाव मथा-मथि बारानो खम आरो। ओमफ्राय अन्थाइआथ' जोंनाव गैखायानो, फिसा फिसा थाइफा थाइनै गोलैदों। ओमफ्राय जोंनि गामि दथाम दब्रै बारनानै गिदिर गिदिर गोग्लैदों होननानै खबर मोन्दों। ओमफ्राय जोंनियावथ' गैया अन्थाइआनो। ओमफ्राय आरो मोनसे आपडेटआ जाहैबाय जोंना नोंथांमोना दा नुनो मोनखाबाय जानो हागौ मबाइलफ्राव निउसफ्राव न' बां बुखारजोबनाय बायजोबनाय। ओमफ्राय बे जानाय जाथाया बबेयाव जादों होनना बुङोब्ला बे जायगाया जाहैबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मजाथि होननाय गामि। ओमफ्राय बे मजाथि गामिया सराइबिलनि आन्दाराव गोग्लैयो आरोना, सराइबिलनि सिङाव गोग्लैयो। ओमफ्राय नोंथांमोना बेनि भिडिअ नुवाखैब्ला आं नोंथांमोननो स्क्रिनआव ससे होनो हागोन। नोंथांमोना नैबे मा रोखोम जादों मैयानि बारजों माबायदि गोहोम गोग्लैदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो मोन्थिनो मोनगोन। गोबांथार गय बिफां न' मोजां मोजाङानो बुखारजोबदों। थिंल' बुखारनानै थादोंबाबो जेबो नङामोन, खिन्थु न'आनो बायखायदों सोरनाबा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो नुनो मोनगोन आरो ना माबायदि जादों मैयानि बारजों माबायदि गोहोम गोग्लैदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो नुनो मोनगोन। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो, बेनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन। बे खन्द'आव ओमफ्राय जोंनि खन्द'आवल' बोरै जाखो बेयावल' गोजांबायबा गानहैदो, जि गानहैदो, माबादो गैला हनै एसे बे माबा गाजोला गंनै गाहामल' दैयोना बिसोरो औवाबारियाव सलेनमोननि सेसलै बेखौ दा मा खालामनांगौ बेखौहाय सरखाराबा नायगोन ना नाया जाखो। नै बेबो गैला, फुराना न'फ्राबो गैला, बेबो थांजोब्बाय। ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय। ओमफ्राय बे भिडिअखौ नुयोब्ला ओरैबायदि दुखु नाङो आरोना। ओमफ्राय दुखु नांबा मालाय बहा मोननो, बेखौबो जों मानसिजों मानसि खालामना लालायाखै। बेखौ जे बोथोरनिसो दाय होननानै बुंनांसिगोन। जे बे बोथोरानो बेफोरबायदि खालामबायब्ला मा खालामनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाबो दुखु मोनगोन ना मोनाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय बेयाव भिडिअआव जे खोनानाय मथेब्ला भिडिअनिफ्राय खोनानाय मथेब्ला बिथांमोना बुंनाय बायदिब्ला नैबे बारा जे मजाथि गामियावल' जादों, बिसिनि गामि खाथि खाला थानायाव इसिबां मानि गोहोम गोग्लैखाय बिसोर लागोआवल' गोहोम गोग्लैदों होननानै नैबे भिडिअनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। ओमफ्राय लोगोफोर जोंनियावथ' गैखाया, अन्थाइबो गैया, बाराबो एसेल'। ओमफ्राय मा होनबावनो आरोना लोगोफोर, बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामसिननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय।